50 ग्राम 50 ग्राम जखा खालामनानै होदों आरो एसे नांबावगौसो नै जाबाय 나 성악하냐 오ंखामखौनो दाबो लोंगासिनो गोबां रोङाखै माबा 24 आव दङ ना बानायखांबाय गल गल 24 आवनो 1 केजि 2 केजि मोनबेसे मोनथाम मोनब्रै खोमा मोनथाम मोनब्रै केक बानायबाय केक औ दहायनिया जाबाय माथो बे दहायनिमोन बे दहायनि दहायनि अभेनाव होनाया जोंना रेडि जाबाय पाकेटाव सोबाय नै पाकेटाव सोबाय बेसेबां बियो पाकेटाव बियो बेसेबां 50 आव मोनगोन नै गासै टटेल बेसेबां 9 पिसआव 50 बिथिंजाय बैयो फार्स्ट बानायनायमोन आरो नैबेयो खामनाया बे खामनाया फार्स्ट बानायनायमोन मोजां जायासै ओमफ्राय नैबे बेखिनिखौ दहाय बानायबाय नै नैबे मोजां जादों ओमफ्राय बे केक दहाय बानायनाय ओमफ्राय नैबे केक बानायनानै दोनदों ओमफ्राय सोरबाफोर नांगौबा अर्डार होबा मोनगोन आरो 1 2 3 4 5 6 7 8 8टा दं